जे जों बाहाय खुनु पदे रावनिबो दोलोनि जानानै जों बाहाय बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय जों थाङाखै जोङो गामिया लेंहरनायनि थाखायसो बिथांमोनजों जोंहा खाथि सोमोन्दो थानायनि थाखायसो जों बिथांमोनजों रायलायहैदों आरो सावरायहैदों आरो बाहाय रायजो राजाफ्रा गावसोरनो जोंखौ गोसो मोदोम मोजां मोननानै जोंखौ लेंहरनायावसो जों बेखौ रायलायहैनो जों गोनां जादों। दायो नोंथांमोनखौ BPF नि सापर्टार होननानै फ्रायानो बुंनो हमसै दा मा बुंगोन मिरुनाव? जों दासिमाव डक्टर सांग्रां ब्रह्मजों जेरैबायदि जोङो ज' गसंथानानै दङ बेखौ जोङो जेरैब्लाबो जोङो ज' जानानै जोङो दासिमबो गसंथानानै दङ आरो इयुनावबो जों गसंथालांगोन बेखिनिखौ जोङो सिन्था खालामदों। दासिमाव जोंनि बे डक्टर सांग्रां ब्रह्मनि टिमा जोङो दासिमाव रावजोंबो जोङो जयनिं जायाखै। जोङो UPPLआवबो थांफिनाखै BPF जोंबो जयनिं जायाखै आरो गुबुन दोलोजोंबो जों जयनिं जायाखै। दिनैसिमबो जोङो खौसेनो दङ आरो बे खौसेनि गोहोखौ जों लांबाय थागोन। दा दिनैहाय जोंखौ बायदि बायदि फोसावनो नाजानाय बेखिनिखौ जों नुदों। 100% जोङो जोंहा हाग्रामा महिलाखौ जों देरहा होनांगौ। जोंहा मा होनो BPF नि सावगारि थामहिनबा नांगोलाव जों भट होनांगौ नङा होमबा? बे बाथ्राखौ जोंहा बयबो गोसोआव लाखिनांगौ आरो फैगौ जोंहा 22 तारिखआव गासिबो जाहाथे थालाङालाबानो जा नोङो नांगोलनि सावगारियाव जाहाथे भटखौ हैनांगौ जाबाय नङा होमबा? थांनाय समनि बादि जोंहा बे मेसिनाव होनाय नङा नङा होमबा? सौनायसो जागोन बे बेलेट पेपाराव सौनाय 100% जोङो जोंहा हाग्रामा महिलाखौ जों देरहा होनांगौ। जोंहा मा होनो BPF नि सावगारि थामहिनबा नांगोलाव जों भट होनांगौ नङा होमबा? बे बाथ्राखौ जोंहा बयबो गोसोआव लाखिनांगौ आरो फैगौ जोंहा 22 तारिखआव गासिबो जाहाथे थालाङालाबानो जा नोङो नांगोलनि सावगारियाव जाहाथे भटखौ हैनांगौ जाबाय नङा होमबा? थांनाय समनि बादि जोंहा बे मेसिनाव होनाय नङा नङा होमबा? सौनायसो जागोन बे बेलेट पेपाराव सौनाय